सिरिदोंमोन ए नाङासै मेगनाव बाला हाबाखै ओइ सिरिगोनलै सोमलि थानाया माने एसे साइडआव थादो साइडआव खार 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 लोगोफोर ओरैबायदि गिलु बालु बार बारदों बे नार्सारियाव बर' हिन्जाव बांगाल हिन्जावफोर आयौ बेखौ बायहां जाथारबाय गिलु बालु बांगाल हिन्जावफोर बर' हिन्जावफोर गथ' गथाय गोरलै गोदाम लानानै बेहाय आरो फुलि जागायनो थाखाय पेकेटाव हा सोनो खामानि मावफैदोंमोन बे पेकेटाव हा सोदों आरो बे पेकेटाव हा सोनो फैनाय माखासे हिन्जावफ्रा ओरैबायदि खुनुरुखुम सोबासिबाय बिफां थानाया बायसिनानै होसिनथारसिगौमोन जेने थेने ओरैबायदि आं बारहायदों गुथिबारियाव बारहायदों फागुन चैत्र मासनि लास्ट तारिखआव लागाव आइ लाभ सेन्टार बाप रे बाप बापा Oi, thani bhai ibo. Side thang side. Thani bhai ase. Goso side thang ei. लोगोफोर नै बार अखा हानायावनो ओरै ओइ थानि भाइ गवा थानि पल पुला बार बारदों बिराद बार बारगासिनो नै ओइ पवाली गिता लइ जा ओइ पवाली गिला कार नै बार बारनायाव खामानि मावदोंमोन नार्सारियाव खामानि मावगासिनोमोन मानसिफोरा हिन्जावफोरा बर' हिन्जावफोर बांगाल हिन्जावफोर नार्सारियाव फुलि जगायनो थाखाय प्लास्टिकआव हा सोदोंमोन आरो ओरैबायदि बार बारदों नै गिलु बालु बार थानाय बायदों सोरबा उन्दै गोरलै गोलाम गथ'फोरखौबो लानानै नै जि खस्थ' नाय हबेक नानि ओइ जे हावाटा नैबे बिफाङा मानसि होसिनसिगौमोन जेने थेनेसो बासिदों मानसिया ओरैबायदि गिलु बालु बारनै मानसिफ्रा होसिननाय दङ नै आरो बिफां थानायफ्रा बायसिनदों आरो बायसिनदों बे नार्सारिजों बेवहाय दंफां फुलि जागायदोंमोन बे बिफां फुलि जागायनाय नै पेकेटआ बे पेकेटआव हा सोनो थाखाय मानसिफ्रा खामानि मावफैदों आरो ओमफ्राय बेयाव हौवाफ्राबो मावदों हिन्जावफोर दङ बारजोंनो मावनो हाला ओरैबायदि बार बारदों जेने थेनेसो मानसिफ्राबो बासिदों गिलु बालु बार फागुन चैत्र दाननि बार बे पेकेटाव हा सोनाय बेवहाय बर' हिन्जावफोरबो मावदों आरो हारसा बांगाल हिन्जावफोरबो मावदों गथ' गथाय गोरलै गोरलाम लानानै चैत्र मासनि लास्ट तारिखनि बार मोनाखै नों बारखौ आं गैया
बारबाय दै बारबाय नोंना माथो बारबायलाय बियो आघन मासनि लास्ट तारिखनि बार बियो दावलिया बार आरो बारमोदाया माबायदि बारा बारमोदाया माबासो बे सैत्र मासाव लासाव हायो बियो बेखौ जास्ट उथायना जोङो एनेक खाथ्रा बे बारा बिराद खाथ्रा ना प्रेक्टिस जुगनि बार नङा बियो प्रेक्टिस जुगनि बारबा उरायजोबगोन बियो उरायजोबगोन प्रेक्टिस जुगनि बार जायगा बार हायनांगौबा गोदोनि बोराय बोराया बुङोमोन बार अखा ओमफ्राय मा खालामफैदों नोंसोरलाय बे बार बारनायावलाय मानसिफोर माबा फुलि गायदोंमोन आरो गैया मा फुलि गायदों दालाय बायजोब्बाय दालाय मा होसिगौमोन हिनजावफोरखौ बासिबायना बासिबाय नङाबा गैलामोन जेने तेने बासिबाय बार बारनायावनो बुजिगोना माखय Mama wala tel kana. Mama wala tel kana hey. Mama. Kandiwa kelai. Duru na. Ma. Duru na. Apa yang nunu cup kim dah hey. Mama. Ana nunu cup kim dah hey. Gerbe. सानै बोराय बुरै सिगासिनो बारबाबो आयौ बारखौ गियाखै नोंसोरो थानाय बायसिगोन माथो हा सिरिदोंमोन ए नाङासै मेगनाव बाला हाबाखै आयो सिरिगोनलै सोमलि थानाया एसे साइडआव थादो साइडआव था एलाय बे दंफां गैयाव एसे लांदां जायगायाव हा बै थानाया सिरिसिनबा दंफां थानाया सिरिसिनबा एसे लांदां जायगायाव था थानाया सिरिसिन जोब्बाय नै बायदि बारबाबो सोगासिनो नोंसोरो मेगनाव बाला हाबाखै जबरदस्ति आयु ओइ दंफां थानायफ्रा गोलैसिनगोन ओरै बारबाबो मावथागासिनो खार खाथियाव थाना ओइ थानाय गोराना गोलैगोन ओइ नै मावदों गोलैथारसो नोंसोरबो सोदों नै बेफोराव बाला हाबाखै गिलु बालुनो बार बारनायाव सोंनायफ्रा सेस बायजोब्बाय नै बारजों